Hello guys, गिबि-गिबियाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनानै आरो जासिहरनाय थालायबाय। ओमफ्राय चेनेलफोराव सोरबाफोर गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामना गालांदो। ओमफ्राय नै लोगोफोर जोंनाव दैबाना जादों आरोना, दैबाना नायनो थांनो ओंखारदों जों। ओमफ्राय नै दा सान्दुंसो दुंदों आरोना, ओमफ्रायो होमबाबो दैबाना आरो माइ गायनो थांदोंमोन जोङो। ओमफ्राय माइ गायनायानो फैफिननांबाय आरोना, ओरैबायदि गुलाब गुथाब दैबाना फैदों आरो। ओमफ्राय इनि फिसाजोआ मालाय साइकेल लानानै ओमफ्राय दा नायनोसै नै सान्दुंबो ओंखारदों आरोना, सान्दुंबो ओमफ्राय दैयाबो गैयाबाथाय गैया। ओमफ्राय नै दा एकदमबारे दैबाना आरो। ओमफ्राय नायनो थांनि र' दलं गोजौआव नाय देन्जार गोथौ लोमखाबाय माथो जेरैबो प्लां प्लां। नै ओइ नैखिनिया माइ गायखांनाया गोजौ जानायखायसो इखिनिखौ बारा लोमनाय नुवाखै, जौबाय आरो। ओमफ्राय नै दहाय जोङो माइ गायनो फैदोंमोन, गैया मोनदियासै। मा जाखो साइकेलालाय? फाहामदों फिसाजोआ फिदिंग्रा साइकेला मा जाखो? इन्जिन बायदि खालामगासिनो, एफादि फिदिंलायनाना मालाय गोब्रा जाना दङ बेस्रा। ओमफ्राय फिदिंनो हायाखै नामा सना? हायाखै? हादो? दायो होबोनोसै। नै लोगोफोर, आंना अमा दोनग्रा जायगायाबो लोमबाय आरो। दिनैसो गिदिरै फैदों। नै अमाखौ इयावनो दोनगासिनो आङो, एसे दुगैखाथोहाय। नै दैयावनो दंगासिनो आरो, आथिं माखाया लोमजोब्बाय। ओइ दा फैखा, नै बादों नै इयाव थानो। इयो आंखौ गाफ्रा हरबाय दं, थाथ' नों इयावनो दुगैबाय था। दैया इयालागै फैदों आरोना दिनै। नै आयौ हाबाब माखौबा बागदावबाय। दैया एसे दिनै बांसिन गिदिरसिन जादों आरोना। नै जिगाब फोजालागै लोमफैबाय जोंहाना। गथ'खौ जि खस्थ' सलाय होनानै दिनैसो माबाबाय गोदाव सोरावनो। जि केकेर गुगेर होनथारो आख'। एबार सलायनो मोनासै। बे एफा माराम जाजोबना दङ पेडेल मानि। आथिङावल' लगायजोबना लाखिसै आरो। दैया देरसिनदोसो ना मादोसो नै इयालागै मोनफैबाय, मोसौ गलियावनो मोनफैजोब्बाय सेस। न' उनखिजा नै ओरैबायदि लोमखावबोजोबखाबाय। नै इयालागै मोसौ खाग्रायावनो मोनफैबाय। नै सोरगिदिं सेस दैयानो लोमजोब्बाय आरोना लोगोफोर। दिनैनि दिनाव बिराद गिदिर जागोन खोमा दै। नै लोमखावजोब्बाय सेस, बै सान्दोसो बोहैबायानो। नै बारिया जोंहाना इदि लोमजोब्बाय आरो। ओइ नै फाथो बारियाबो सेस लोमखाजोब्बाय। अमानि जायगायाबो लोमबाय नामा नायहैनि र' आङो। गैला दिनै बिराद गिदिर फैबाय नामा लोगोफोर। जोंना देमनिफ्रायसो फैखो, NSPC-निफ्राय। नै देन्जार गिदिरखा, आयौ हाबाब। ओइ लोगोफोर गिलायलाङो आंनो, बेसेबा गोथौ जाबाय। नै हान्थुसे मोनहां जालायलायबाय। आयाव हाबाब गोथौ जादो। नै सेस प्लां प्लां जाजोब्बाय। आयु अमानि जायगायाबो दिनै बोहैजेनबाय आरोना लोगोफोर। नै अमानि जायगाया बिदि दै लोमफैफेरामोन। नै दिनैनि दिनाव लोमबाय। अमाखौ इयावनो दोनफैखानायबा हामगौमोन आं दं। आयौ हाबाब मोस्रोम माखाया। नै आयौ हाबाब फिसाया नै बेयाव खारबाय। आयु नायलाय मोस्रोम माखाया। नै सेस अमानि जायगाया लोमजोब्बाय आरोना दिनै। बेफोरबायदि दै लोमामोन आरो। नै बेसेबा बुरजाखा जाखाबाय, दांहरबानो मोनलायलायनाय। ओइ फोथार बारिया माबायदि जाजोबखो, नै गुफुर जाजोब्बाय आरो। बैफोरो माइफोरा जौबाय नालाय बारा नुवाखै आरो। नै लोगोफोर दैया इयाव हान्थुसे बारबाय आरोना। आं दुगैखांनाय मानसिया इयाव थांनो हाला। नै इयोथ' हान्थुसेनि बारखासिगोन, सिखाजोबसिगोन आरो आं इयाव। ओमफ्रायनो साफायहरनोसै। ओइ जि राव होनलायनाय बोहैखादों आरो, ओरैबायदि राव। नैबे दंफां बिफाङावसो एसे माबा थानोसै आङो। नै जि बोहैखादों, नै राव होनगासिनो आरो। हाला ओमफ्राय नै बेयाव थांनो आङो। नै दैयानो मस्थ' गोथौ जाबाय। नै इयाव थांनो हाला आरो। गुसेंग्रा मासे मोनबाय आं नै दै बानायाव। ओमफ्राय गुसेंग्राखौनो एसे नागिरनोसै र' आङो, मोनगोन ना मोना बाथोन जानो नागिरनोसै आं। बैयाव बारल'बाय दंमोन, ओमफ्राय खाना आरो नागिरहैनोसै आरोना। ओरै जिंबो जादों नालाय। नै न' उनजोबो नै इसिबां लोमफैबाय आरोना। नै एसे लोमबोगासिनो, माने एसे बारायबोगासिनो आरो बारायबोगासिनो। नै खिनिया मोनफैबाय आरोना। नै एसे अर सुनाय जायगासिम बारबोबाय एसे दासो बारायगासिनो नालाय। ओमफ्राय सिगाङो नै बिखिजा बैखिजा खोथेयि समाव बिसा जि हौ बोहैखायोमोन आरोना लोगोफोर, जि राव होनखायोमोन। ओमफ्राय दाना दैया इखिजा फैनानै जमा जाना थायो आरो। ओमफ्राय दैया रानबानो माबाफिनो आरो, रानफिनो। होमबाबो सिगांनि बायदि थार नंला आरो, जि हौ राव बोहैखायोमोन आरो।
नै लोगोफोर बेलासि जाबाय नालाय दैया रानबोबाय आरोना लासै लासैसो रानदो दैखौ नायनो फैदोंमोन जोङो ओमफ्राय नै इफोरो दय गोथां गोथां नुनाया सब दैयानो लोमजोबदोंमोन आरोना मोनाबाय ओंखायनो मोनाहोलां रानहोलांसो रानदों दैयानो लासै रानखादों आरो जि हौ हौ फैखानाय ओमफ्राय नै बियो जोंनि खियानो आरोना जोंहानि न' खाथिनि नैयो जि दैयानो राव राव बोहैनायमोन आरो ओमफ्राय दा एसे रानहांबाय आरोना रानलांगासिनो ओमफ्राय नै दाउब'बो बिरलांगासिनो मोनानायखाय मालाय बेरायनो फैनायानो नै अखासो हाजाबाय आरोना अखासो हाबाय ओमफ्राय दा खारलांसै खारबाय अखा हाबाय नै बेहाबो थिमफुलियाबो हैनो मोसौआबो अखाया एसे थाइफ्रिबाय नै सैजोब्बायानो गस्लाफ्राव बेरायनो फैबाय अखासो हाजाबाय बेहा थान्दा लोंदो नै ओमफ्राय दा थांसै आरोना दै बानाया नै रानहांबाय आरो जि लासै रानदो नै दैयानो इफोरबो सेस लोमखाजोब्बायमोन आरो नै इहालागि फैदोंमोन फैनाङा सना फैनाङा दै नैफोरबो ओरै सेस लोमजोबदोंमोन आरो अमा दोनग्रायाबो मायाबो आं नै गिसा दहाय थांनानै भिडिअखौनो लानो हायाखिसै दैनि थाखायनो नै इफोरो सेस दैया हौ हौ बोहैजोबदोंमोन आरो दा नै रानबाय एसे देखायनो हादोंमोन आं दहाय ओंखायनो फैनाङा नै नायनोरा बेसे बुरजा दंबावो नै इफोरो दहाय बै गोथां गोथां नुहुरनायफोरा इफोरो सेस दैयानो गोजामोन आरो नै दंफां गिदिर गिदिर फैबाय ओमफ्राय नै दैयानो थिम थिम बोहैगासिनो आरो लासैसो रानदो माइ बारियाव बारा नुहुरला आरो माइआ जौबाय नालाय एखे फैनो लुगैबाय दङ आथिङाव जे बोरैबा बेलाव बागोन हायाव उन्दुलायनायखौ नुवाखै इयो आयौ बेलाव बामारबाय नै आदार उखैलायबाय नै जायगायानो गैया नै इहालागि लोमदोंमोन आरो जायगाया ओइ सालाय लेंलालानो आदार बिगासिनो नै आदार उखैथारदोंनो नङाखै मानसिजोंसो उब्लेलाबायथारदों उब्लेनो नागिरदों रानबाय आरो नै फोथारनि हाब्रु दैब्रुजों फैनाय नालाय एकदम गुबुंलेथार दैफोरानो है फोथारफोराबो रानजोब्बाय आरो